दा बे मजाबारि गामिनि रायजो राजाफ्रा गावसिनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाखौ गुबुन हारिजों सेजानायलाय जोङो बे हाखौ उद्धार खालामफिननो थाखाय जावले जावले सरकारनाव जोङो मेम'रेन्डामखौ हैनाय जादों, धरनाबो होदों, आन्दलनबो खालामदों गोबाव समनिफ्रायनो। दा जों जेरै आसा खालामदोंमोन सरकारा जोंनो मावना होआखै। दा दिनैबो जोङो चिरां डिसिनाव हाबनाय जाबाय। चिरां डिसिनाव हाबनाय कारना जाहैबाय जे जों मोनसे मेम'रेन्डाम चिफ मिनिस्टारनो आरोबाव गांसे जों हरबावनो नागिरदों। नैबे जाहैबाय मेम'रेन्डाम थ्रु चिरां डिसि जों मेम'रेन्डामखौ हरनाय जाबाय। ओमफ्राय लोगोसे बिटिसिआव फैनाय कारना जाहैबाय जों बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, ओमफ्राय CEM, ओमफ्राय लेन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनि EM, दा बिथांमोननोबो जोङो बे चिफ मिनिस्टारनो हरनाय कपिखौ जों गांफा मिथिनो थाखाय जोङो होनो फैनाय जादों। दा दुखुनांथाव बाथ्रा, बेयाव दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिबो गैया, ओमफ्राय CEMबो गैया, ओमफ्राय EMबो गैया लेन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनि। दा थेवबो लेन्ड रिभिनिउ डिपार्टमेन्टनि सासे सेक्रेटारिखौ जों लोगो मोनना फैबाय। दा जों बे लेखाखौ होनाय जाबाय। दा मजाबारि गामिया 1947आवनो 5 डिसेम्बराव ट्राइबेल बेल्ट हिसाबै सिडली ट्राइबेल बेल्ट हिसाबै दाजानाय। दा बे 5 डिसेम्बर 1947आव माने सिडली ट्राइबेल बेल्ट हिसाबै दाजाबाय जेब्ला, बिनि अखानिफ्राय बे जायगायाव खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि नन ट्राइबेलफोर बेयाव हाबनानै थानो मोना, हाया। दा खिन्थु मजाबारि गामियाव 1969आव गुबुन हारिफ्रा बे जायगानि मानसिफोरखौ लासै लासैनो माने उपद्रब खालाम ओंखारनानै बे जायगायाव थाफैजोबदों। दा थानायलाय बे हाया दिनै बे गुबुन हारिनि आखायाव, नन प्रटेक्टेड क्लासनि आखायाव। दा जों बेनिखायनो बे हाखौ जों नांफिनगौ। जिहेतु आसाम लेन्ड रिभिनिउ रेगुलेसन एक्ट चैप्टार 10 बादिब्ला ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव खुनु मानसियानो इलिगेल भाबै आवग्रिना लानो हाया। आरो बे हाखौ जों गोबाव समनिफ्रायनो आवग्रिना लाबाय। बे हायाव जोंहा डकुमेन्ट दंसै, लेखा दंसै, होननानै बिसोर मोननो हाया। मानोना गोबाव समनिफ्राय आवग्रिना लादोंब्लाबो थादोंब्लाबो बा इलिगेल भाबै बा खायदायै कौशलै मोनसे डकुमेन्ट जुदि बिसोर सोरजिनानै लादोंब्लाबो, मिउटेसन खालामना लादोंब्लाबो, दा बेखौ केन्सेल खालामनांगौसो। बे आसाम लेन्ड रिभिनिउ रेगुलेसन एक्ट चैप्टार 10 नि आयेनाव बे दङ रोखा रोखानो। बे 164 बियाव बुंदों जे जायफ्रा इलिगेल इनक्ल'जार्स बिसोरखौ होखारजोबनांगौ, आरो जायफ्रा बायदों, जायफ्रा फानदों, बे फानग्रा बायग्राफोरखौ एरेस्ट खालामनांगौ, आरो बिसोरखौ माने 6 मास जेल जोबनांगौ, आरो लोगोसे बिसोरखौ फाइनबो फोनांगौ, माने 1000 सासेयाव। बेबायदि मोनसे आयेन दङ। बेनिखायनो बे आयेनफोरखौ लानानै जों दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि मजाबारि गामिनि हाखौ जोङो नामफिनगौ होननानै बे रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो जोंजों ज' जनानै सरासनस्रा मोनसे लोगो लानानै खामानि मावबोदों। जों 2006निफ्रायनो जे बे खामानिखौ मावनानै दा चिरां डिसिनावबो जोङो कमप्लेन होदों। दा चिरां डिसिया फार्स्टआव बे हाखौ बिसार खालामनो थाखाय जे गावनि एक्जिकिउटिभ अफिसारखौ दायथ' होदों। संगिता बेदी होननाय एक्जिकिउटिभ अफिसार, बेखौ दायथ' होनायाव एक्जिकिउटिभ अफिसाराबो बेखौ नायबिजिरदों। दा नायबिजिरनानै बे हायाव सोर आवग्रिदों, सोरनि हाखौ सोर आवग्रिदों, बे रेकर्डआव रोखा रोखा दङ। सार्कल अफिसारनि रेकर्डआवबो रोखा रोखा दङ। सोरनि हाखौ सोर आवग्रिदों बे गासैबो रेकर्डआव नुजोबो। दा बिसोर चिरांनि जायनाखि एक्जिकिउटिभ अफिसारनि जायनाखि बिसार खालामनाय, बे बिसार खालामनायावबो रोखा रोखा बुंनाय जादों बे हाया बर'फ्रानो बे हायाव गासिबो खाजोना होनानै दङ। फिसा लेन्ड हल्डिं दङ फिसा, ओमफ्राय खाजोना रसिद दाबो दङ, स्टिल दाबो फिसा दङ। बे हाया दाबो ट्रेन्सफार जायाखै। दा गथे बेफोरखौ बे बिसाराव लिरना होनाय जादों। दा हावेभार जिहेतु माने हानि साबजेक्टआ बिटिसिआवसो, दा बिटिसिआनो बेखौ थाबैनो माने बिसार खालामना होनांगौ होननानै बिसोर बिटिसिआव लिरना होदों। दा बिसोर जों बिटिसिआवबो जों जावले बिटिसिखौ नाख्रेबबाय थादों, नारसिनबाय थादों, बिटिसिखौ बुंदों बिटिसिआ मावनो होननानै बुंदों। आरो सम सम बिटिसिआ बेखौ होखारनायाव बेसेबां खरस जागोन बेबो रिकुवारमेन्टसखौ बिहरदों सार्कल अफिसनाव, जे बेयाव मा खरस जानो हागौ, जेनेबा पुलिस माने फर्सआ बेसेबां नांनो हागौ, बुलडुजार बेसेबां नांनो हागौ, बा मा जिनिसनि प्रयजन जागोन बिनि बाजेट बेखौ बिहरनायबो जादों। खिन्थु बेबायदि खालाम गोबाव जाबाय। गोबाव जानायखाय माने खामानिया ओरैनो पेन्डिं जाबाय। थेवबो जोङो सानदोंमोन जे बेखौ माने बिटिसि होखारगोन। जितु लेन्ड साबजेक्टआ जितु एक्सक्लुसिभलि बिटिसिनि आखायावनो, बिटिसिआनो होखारनांगौ, बिटिसिआनो मावनो हानांगौ। आरो जोङो बिटिसिखौ जोंनि माने दादों, बिटिसिआ जोंनि सरकार, आरो बिटिसिआ जोंनि थैजों बानायनाय, बे जोंनि थैजों बानायनाय बिटिसिआ जोंनि हाखौ जुदि उद्धार खालामना होआब्ला सोर मावनो।
बेखायनो बे ट्राइबेल बेल' हाया जों माने ट्राइबेलफोरनि हाखौ माने मोनफिननांगौ ट्राइबेल ब्लकनि हाया जोंनि आरो बेनो जोंनि रैखारि खबस बियो रैखाथिनि खबस दा बे रैखाथिनि खबस ट्राइबेल बेल' हाखौ जों गासिबो उद्धार खालामजोबनांगौ जों बेनिखायनो जों जावले जावले जों नारसिनबाय थादों आरो दिनैबो जों बेयाव फैदों रायजो राजाखौ ज' लानानै आरो जों आसा खालामो बिथांमोना थाबैनो मावफुंनो हागोन आरो बेखौ मावाब्ला जोङो कर्टनि गेजेरावबो जों थांनाय जागोन कर्टनि गेजेरजोंबो न्यायखौ नागिरनाय जागोन आरो जों गणतान्त्रिकभावे आन्दलननि बेबस्थाखौबो जोङो खालामनाय जागोन दा मोनसे दुखुनांथाव बाथ्राखौ आं दिनै मिथिनायखौ माबा मोनदों जे दिनै बिटिसिआव बर' अफिसारफ्रा दिनै गैलिया माने बिटिसिनि जेसेबां बर' अफिसार दंमोन दिनै गैलिया खोब दुखुनांथाव जाबाय माने दुखुनांथाव बेनो जे बिटिसिआ 6 सिडिउलजों दाजानाय आरो बे 6 सिडिउल बिटिसिआव जोंनि ट्राइबेलफ्रा जुदि अफिसार जानो मोनाबा सोर जानो फालाय आरो बे 6 सिडिउल बिटिसिआवथ' बर' रावआबो माने अफिसियेल राव हिसाबै बर' रावखौ बाहायनांगौब्ला जोङो बे जायगानि अफिसारफ्रा गासैबो बर' जाजोबनांगोन आगोलाव जोंहा बर' अफिसारजोबमोन हाग्रा मावहोनायनि समाव बर' अफिसारफोर मावोमोन बे हिसाबै जोंहा मावनायाव गोरलै जायोमोन दा जों दिनै बर' अफिसारफोर सासेबो जुदि गैयाब्ला ट्राइबेल अफिसारफोर सासेबो गैयाब्ला जोंनि सेन्टिमेन्टजोंनो सासेबो गोरोबनाय अफिसार गैयाब्ला जोंनि ट्राइबेल बेल' हाखौ जे सोरबा मावनो हागोन जों बेखौ दाउट जायो जों साननाय फैयो बेखायनो जोङो दुखु मोनदों जे जेसेबां बर' अफिसार दं बेखौ ओंखारनायखौ आरो लोगोसे जों खावलायो जे जोंनि बिटिसिआ बे बर' अफिसारफोरनि गेजेरजोंनो जों सालायजानांगौ जाहाथे इमिडियेटलि जेसेबां बर' अफिसारफोर माने प्रयजन दं जोंहा बेखौ जाहाथे थाबनो रिकुइसन खालामनानै बिटिसिआव लाबोयो जों बेखौ खावलायफानाय जायो बे गोरोबथा जानायनि उनाव भारतनि प्राइम मिनिस्टारा फैनानै क'क्राझाराव बिथाङा बुंलांबाय जे बर' हारिनिफ्राय सारा भारतनि मानसिफ्रानो गोबां सोलोंनांगौ दङ आरो सासे भारतनि प्रधान मन्त्रिया फैनानै मोनसे हारिखौ बेसेबांबा बुरजा हारि दङ 130 कोटि मानसि दङ बिनि गेजेराव 15 लाखल' सुबुं अनजिमा थानाय मोनसे हारिखौ बेबायदि बाख्नाय फैनाया जोंनि थाखाय फिसा खोथा नङा बियो बे बेसेबांबा गिदिर खोथा गावनि जाथिनि हारिनि मुङाव मोनसे रिजन जाबावबाय बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन गासैबो नर्थ इस्टनि 7 रायजोखौ लानानै मोनसे रिजन होनो नाथाय जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन ओरैबायदि मोनसे मुं होनो गोनां जाबाय जि मुङानिखि आसामखौबो बारनानै थांबाय रिजन जाहैबाय बियो एरियाया जोंहा गिदिर नङा जाबाबो स्टेटासा किन्तु मोनसे रिजन जाबाय रायजोफोर তেখেতসকলে 17 বছৰত বহুতখিনি কাম কৰিব নোৱাৰিলে কিন্তু আজি 3টা বছৰত আমি বহুতখিনি কাম কৰিলোঁ য'ত যোৱা 17টা বছৰত মাটি কিনা বেচাৰ ক্ষেত্ৰত অসুবিধা আছিলে সেইটো আমি গুচালোঁ এই সময়ত মাটি সেটেলমেন্ট কৰিব লাগিলে যিমান মাটিৰ দাম হয় ইয়াৰ 75% দিব লগা হৈছিলে মানে 1 লাখ টকাত যদি 1 বিঘা মাটি কিনে ৭৫,০০০ টকা দিলেহে ইটো সেটেলমেন্ট হয় কিন্তু হিটো আজি আমি 1000 টকা কৰি দিলোঁ আৰু 2 লাখ আমাৰ ল্যান্ডলেস আছে তেখেতসকলক ল্যান্ড দিয়াৰ কাৰণে ভূমি দিয়াৰ কাৰণে কাম কৰি আছো গতিকে শিক্ষা দীক্ষা সকলো ক্ষেত্ৰতে ইমান বছৰে ৰাইজে ভুগি আছিল এই কামবিলাক আমি সব কৰি দিলোঁ